रनिया गोबां टेनसनाव दं बायदि मोनदों आं आरो बिनि बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिनाबो मोना आङो बाथ्राफोरखौनो क्लियार बुंनो नागिरा बियो ओंखारलांनायावबोथ' बे अबाव थांगोन बेखौबो खिन्थालाङाखै रागा जोंनानै फिननाय नागिरनो थांनो होननासो थांदों अबा दङ दा मोजाङैबो रायज्लायासै बियो माबा आंसो माथा गरम बायदि मोनबाय माबा जेबो गोसोखांनोबो हाला टेनसन प्रब्लेमनो मालायखौसो टेनसन होनाय बायदि जादों आं है मा मानसि आंबो मा खालायनो आं जेबो खोथाखौनो आं मोजाङै हमनाबो मोनला जेबो खोथाखौनो मोजाङै बुजिनाबो मोनला आं खर'खौसो सानाय मोनबाय आं सानै माबार गामियावबो थांनांसिगौमोन आंनि गावनि मानसिफोराथ' जेबोखौनो खबर मोनाखै आं अबाव दङ मा दङ बिसोर टेनसनाव दं खोमा बयखौबो आं टेनसन होनाय बायदि जादों आं माबा गावखौनो गाव सुनि नांनाय बायदिसो मोनदों आं मानसियानो सुनि नांनायसो खोमा जेराव थाङो बेयावनो सुनि नाङो मानोथो होनबालाय जेबो मोजाङानो जाया दा आं सानदोंमोन रनिजों गाबोन रायज्लायगोन होननानै दानि रनिया मानसियानो गैया आबा रनिया फन खालायदोंमोन नामा नों दा खालायाखै आयै आंनि फनखौबो हमाखै थांनो गोनाङाव नोंनि सिगाङाव माबा बुंदोंमोन नामा मा होनना बुंनो थांनो गोनाङाव नों दा बुंदों आं बे न'आव थाला दिनैनिफ्राय बे न'आव फैला होननानै बुंदों माथो खालायबावनो बुजिनो नाजाया आंदि मा जाहोनाव बेफोरखौ खालायदोंमोन बेखौथ' एसे बुजिनो नाजानांगौना रनिया आयै मा बुजिनो नाजानो आदाया हाबिलाखौ मोजां मोनोमोन नोंनि बेबायदि खालायनाया मोजां जायाखैना नों बेबायदि आदाजों फोथाय खेबस' खालायनाङामोन ना नों सुखुवाबाबो बे मोनसे राहा लामाखौ लानाङामोन ना आदानि जायगायाव सोरबा गुबुन सेंग्रायाबाबो दुखु मोनखागौमोन बिखौ माथो खालायनोमोन होनब्लालाय बियो हाबिलानि थाखाय ओरैबायदि फाग्ला जादोंमोन बियो गामियाव मा गामियाव बेबायदि नागिरलाबायनो थांदोंमोन आंसो मिथिगौ मानो बेबायदि खालायदोंमोन आङो अबेयाव सोरनि गामियाव मा नागिरलाहैदोंमोन हाबिलाखौ आंसो मिथिगौ मानो बेबायदि खालायदोंमोन आंसो मिथिगौ बासखौथ' नोंसोर रावबो मिथिया आंबा माखौ गिनाय मोननानै बेफोरबायदि खालायनो हाखोमोन रनिखौ नोंसोरथ' आंनि खोथाखौ एसेबो बुजिनो नाजाखाया डाइरेक्ट आंखौसो गाज्रि सानखायो आंदि मानो खालायदोंमोन बेफोरखौथ' बुजियाखै आयै नों जायखिजाया रिजननि थाखायनो खालाया मानो नाथाय बे लामाया मोजां जायाखैना बेफोरबायदि खालायनाङामोन ना नोङो आरो जुदि नों एसेबांनो गियोमोन आदाखौ हाबिलाजों मोजां मोनजानो नोङो डाइरेक्ट आदानि सिखौ बुंबानो जागौमोन ना नों सिखावै बेफोरबायदि खामानिखौ मावनाङामोन ना आयै दे आंनि सरि दे आंनिफ्रायनो सरि जाबाय आंनो गाज्रि जाबाय माथो खालायबावनो आं मिथिगौ दे रनिया रागा जोंना ओंखारलांदों बेयो साननैसोनि उनावनो फैफिनगोन अबे बायजोआव थानानै मा मावनानै जाहैगोन बियो मिथिगौ आं बिनि आखलखौ फैसा जोबबानो जेब्ला मावनो हाया जागोन जेब्ला मोनजाया जागोन अब्लानो फैफिनगोन बियो मिथिगौ आं बिनि आखलखौ नोंथ' बेबायदि सानदों आदाया फैसा गैयाबानो फैफिनगोन बेफोरखौसो सानबाय थादों नाथाय जुदि आदाया फैया जानानै थायो मानो फैया जाना थानो फैखागोन बियो आयै आंहाबो नोंनिसिम मोनसे सोंथि दंमोन सानसे समाव इयुनाव जुदि आं माब्लाबा सोरबा सिख्लाखौ मोजां मोनो आरो बे सिख्लाखौ जुदि नों फसाया नों आंजोंबो बेबायदिनो खालायगोन नामा आबा बारहुंखा मानो बेबायदि बुंदों बुङाबा मोनथिना थाखानाया मोजां ना बेबायदि मानो सानो आंखौ मानो गोरोन्थि सानना लायो नोंसोरो गोरोन्थि सानाखै आयै थारखौसो बुंदों आं थौ रुनि दे था नों बेयाव हालां नोंखौ सोर आं दे थौ उन्दु बेयाव हुस गैला नों मानसिया मा बखिलाबायदों दे उन्दुलाय बेयाव दे थौ मानसिबो गिलिरथार दे उन्दुलाय हाबिला सना हाबिला आइ लाभ इउ हाबिला नों माब्ला फैगौ हाबिला आइ लाभ इउ बेबि आइ लाभ इउ औ दे उन्दु नोङो आं नोंखौ बेसे मोजां मोनोमोन नों मायबा मोनथिगौ नामा नोङो हाबिला फैलाय ओरै फैलाय खाथियाव फैलाय आं सरि आं बिदि खालायनाङामोन ना नों माब्ला फैनाय हाबिला आं सरि दे हाबिला आं नोंखौ मोजां मोनो हाबिला आं सरि एसेबां मोजां मोनो हाबिलाखौ बे फेनानै थानायावबो बे हाबिलाखौसो सानबाय थादों ओजोंदि जुगामियासो बिनि मेगन सिगाङाव दङ जुगामियासो मदद खालायनानै बिखौ खैफोदनिफ्राय बेबायदि मोजां जायगायाव लाबोनानै दोनफैदों बेखौ हले सिनाया आंखौ हले सिनायाखै मेगन नुनानैबो आंखौ माबा हाबिला सानबाय थादों फेनाय मानि उन्दुनाय मानि हाबिलाखौल' नुयो
जायखियानो जाया मानो डोन्ट वरी आंनि थाखायथ' मोजाङानो जादों आं रनिखौ दिनै खाथियाव मोनबाय आंबो नोंखौ मोजां मोनो रनि I love you रनि हेलो हेलो आयै oh my god आयै आं दिनै बिराद खुसि आयै मा खुसि दहायलाय माथो दुखु होननानै गाबहरदोंमोन रनिजों रायजानानै रनिजों माबा माबि होनजानानै दालाय माथो मा खुसि जालायखौ नों मानसिया फाग्लि जायाखैथ' मामि फाग्लियानो जाबायदां बियो सेंग्रानि मोजां मोननायाव फाग्लिया मा खालायदों दोङो फैनो गारै नै मानसिफोरा दा स्रि स्राय जाजोबसिगोन हस्पिटालाव माबोरै फैया मानो आं ओंखारलांनांगौ फाग्लि बायदिनो मा खालायबाय दङ माबोरै फैया मानो नोङो अबेनिफ्राय बिल होनो नागिरदों फैसा गैयाव दिनैनो खारखोमानानै नोंसिनि आबैमोननि गामियाव थांनो नागिरदों माबोरै फैया मानो ओजों आंहा बेसेबां टेनसन जानानै दङ हालायाबा अबाव दङ जोंफोरखौ नागिरगासिनोसो ना मायो बेथ' खारग'नानै मायबा नङा मायबा मोनसे खालायखागोन जोंफोरखौ बेनिखायनो खारखोमालांनो नागिरदों जोंफोरो माबोरै फै पेकिं खालायनानै माबोरै हस्पिटालाव फैग्रोनाय न'आव थांनानै पेकिं खालायनानै नोंसिनि ओजों मामामोननि आबैमोननि गामियाव थांनांगौ माबोरै हरावनो खारखोमानांगौ माबोरै फैया मानो आयै रु आंनि बाथ्राखौ खोनासं हाला साला बाथो खोनाबाय आंनि बाथ्राखौ खोनासं नोङो आयै दा आं नोंखौ हस्पिटालसिम लायनो थांनो हाला नोङो माबार फैदो गावनो हारसिं एरेन्ज खालामनानै माबोरै फै मा बुंदों नोङो आंखौ हारसिं थांनो होदों बे आथिं सानायाव आं हारसिं थांनांगौ नामा थाबायनोनो हायाखै मोजाङै आरो बे आथिं सानायाव आं हारसिं थांनांगौ मा फाग्लि बाग्लि बाथ्रा बुङो माबोरै फै आयै नै आं दा आंनि जिउनि सनानि माला हिरानि माला मुक्तानि मालाजों लोगोसे जिरायफानानै दङ आंनि बेस्ट दे दिनै बेस्ट सान आंनि थाखाय दिनै मा बुंगासिनो नोङो फाग्लि जाबाय नामायो फाग्लि जायाखै आयै नै नोंसो फाग्लि जागोन दा खोनाब्ला मा औ आयै रनिया आंनि न'आव दङ जोंफोरनि रुमाव आंजों लोगोसे दंफायो रनिया नै खाथियावनो दङ रनि नोंलाय माथो बुंदोंमोन रनिया नोंजों नांज्लायदों रनियालाय माबायदि जोंफोरनि न'आव सहैखौ आयै बेफोर जोबोर गोलाव बाथ्रा बेफोरखौ रायज्लायबाय थानो सम गैया आंहा नों माबारै माबा मोनसे एडजास्ट खालायनानै फै न'सिम आं थांला दा नंमारगौना नंमारा जुगामि नों नंखाय बुंदों नामा अबाव दंमार नोङो रनि दंना गैया खाथियाव ओरैनोसो बुंदों खोमा नोङो मानो फोथाया आयै नों फैब्लासो नुगोन माबार फै सम गैया रायज्लायबाय थानो फै दोनसै आं रनिया जोंफोरनि न'आव मायबा खालायनो मायबा उल्था जाबाय नामा दे जायखियानो जाया मानो बेथ' मोजाङानो जादों जोंफोरनि थाखाय दाथ' आंनि सनिया आंनि खाथियावनो दं आरो आं दहाय बिनि बिमाजों फैसानि बाथ्राबो बुंफ्लांबाय आंथ' रितुखौ ब्लेकमेल खालायनानै 1 करोड़ फैसा होनांगोन नङाब्ला खिन्थाजोबगोन होननानै बेफोरखौबो बुंफ्लांबाय दा मा खालायनो आं जे मिन्थियामोन ना रनिखौदि आं बेबायदि लोगो मोनगोन आरो रनिखौदि आं बेबायदि हराव आंनि रुमसिम लानानै फैगोन दा जुदि आङो इयुनाव रनिनि हिन्जाव जुदि जानो मोनो बेफोर बाथ्राया उनाव प्रब्लेम जागोन नामा आं बिनि बिमानाव फैसाखौ बिफिननायासो हामगोन नामा मानोना बे खोथाखौ रनिया मिन्थिब्लाथ' आंखौ हाबाखौनो खालामनाय नङा बियो मा खालायनो आंबो माथा गरम खर' मेलेम गैयि जाबोगजासो खोमा खर'आवबो साना हौवा जानला मोनला बुंलाबायो आंबो रागा जोंनानै बेफोर बाथ्राखौ बिनि बिमानि सिगाङाव बुंनामोन गाज्रि खालायबाय आं बुंना लानानै मानोना आंनाव दासिमबो आसा दङ सानसेबाबो रनिखौ मोनगोन होननानै आइया फैब्लाथाय आइजों मोजाङै रायज्लायनांगोन आइयाथ' बेफोरखौ जेबोखौनो मिन्थिया खिन्थायाखै आं आइनो अ माय गड आंनि मेगना फोथायनोनो हायाखै थारैनो सनानि फिथाइमार माथो बे सनानि दावदैखौ अबाव मोनखो गावनो फैदों जोंफोरनि न'सिम जेबो हुस गैया बेहा ग्रेट मोजां खामानि मावदों नुदोंना आं बुंदोंमोन ना इसोरा जा खालायो मोजांनि थाखायनो खालायो होननानै दा इसोराबो बेखौनो लुबैखादों मिथिबाय इसोरा जोंफोरनो फिथाइखौ गावनो हरदों औ आयै नाथाय जुगामि जोंफोर बेयाव थानाया सेफ नङा हालाया जोंफोरनि सोरगिदिं गिदिंगासिनोबो जानो हानाय जोंफोरखौ नागिरनानै आरो बाराबा बियो मानसि लानानै दा हराव बे रुमसिम फैनोबो हानाय जोंफोरनि न'सिम आयै दिनै सानसेनि थाखाय हालाखौ बादो हालानि बाथ्रा दा सान जोंफोर थैयारि दंखायो बियो फैब्ला जोंबो बुलायगोन नाथाय आयै आं मोनसे बाथ्रा लानानैसो टेनसन जानानै दङ आंखौथ' रनिया सुखुवा दा जेनेबा फेनायखायसो बेफोरखौ जेनेबा नाथाय गाबोन सिरि मोनब्ला आंखौ गारना थांफिनगोन बियो नङा बियो जोंफोरनि सम नोंनि सम मिथिबाय दा नोङो बिनि सिगाङाव मोजां जानानै देखाय जा जालांबाय बेफोर गासिबो बिनि बिमानिसो गोरोन्थिमोन ना नों बिनि बिमानि फारसे गासिबो बाथ्राखौ बुंनायाथ' बुंखाबाय नोङो दा जेनेबा नों बिनि सिगाङाव मोजां जानानै देखाय नोङो इन'सेन्ट जाफ्लानानै नों बुं
नोङो जेब्ला बे गाबोन फुङाव सिरि मोनगोन ना बिनि सिगाङाव सरि बि आरो बुंबानो जाबाय आं आंनि बिमानि थाखाय नोंसिनि आइया फैसानि बाथ्रा बुंदोंमोन आं आंनि बिमा बेमारिनि थाखाय जेबो राहा लामा मोनिखायनो आं बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ लानांगौ जादोंमोन आंखौ निमाहा हो आं बेफोरखौ गासिखौबो फैसानि थाखायसो आइनि बेमारनि थाखायसो फैसानि गोनांथि जानायखायसो खालायदोंमोन होननानै बेफोरखौ बुं नोङो गाबोनो जेसेबां हागौ मोदै फुगार बेसेबां हागौ गाबना देखाय गावखौनो इनोसेन्ट देखाय आं मिथिगौ रनिया नोंखौ निमाहा होगोन औ आयै नों बुंनाय बायदिनो खालायगोन आं बिहामजो सासेया थांनो ओंखारबाय ना मायो नोंबो थांनो नागिरदों नामा ए दे थांनाय मन्दिरावनो थां एसे इसोरफोरखौ आरज गाबै थां खिसानि मोजां जायोआनो मायबा मोजाङै नायहरोआनो इसोरनिबो गेलेनाय बेफोरो थां मोजाङै फुजा होनानै आरज गाबनानै फै औ बेनिफ्राय बिहामजो मैया आं नोंनि सिगाङाव रायज्लायनाया रादायखौ बुंनो होनाया ओजों रायज्लायनो हरनाया रायज्लायदोंना हराव गैया रायज्लायनाय जायाखै आयै आं बुंदोंमोन रितुजों रायज्लायनो बियो आरो रायज्लाया होनना बुंदों मानो रायज्लायानो रायज्लायबालाय माथो जायो खिसानि बिसिनियावनो दंहैयो खिसानि रनियानो लाना थांदों खिसानि हरखाबनो जाया जाफ्लाङा जानानै खिसानि माबाया हाबिलाया खिसानि रनिखौ लोगो मोनदोंआनो लामाफोराव बा हस्पिटालफोराव बेनिफ्राय बेबायदि नुनानै खिसानि रनिया लाना थांदोंआनो बेफोरबायदिबोथ' जानो हानाय ना बुंदोंमोन बियो आरो खालायानो आरो मायबासो जालायगोन होननानै मा जानोखाय आं माबा बेबायदिसो सानफ्लांबाय दङ बिहामजो मानोना बिहाथ' रावबो लोगो लुगा गैयानो बे बिफंखौ लानानैलाय बे गथ'आ अबाव खारनो आरो बे जाख्लाखौबो खारखोमानायसो नुदोंबा गामिनि मानसिफोरा बेबायदियावलाय हाबिलायालाय अबाव गोमाना थानांगौ दे आं माबा बे रितुलांनावसो थांनाय बायदि मोनबाय थादों आङो बे रनियासो लाना थांदों नामा गावहा फसायोमोनबा बेबायदिसो माबा बायदि मोनफ्लांबाय थादों आं माबा सिमाङावबो आं दाखालिबावै नुदों मिथिबायना बिहामजो रनिखौसो हाबिलाखौसो बेबायदि थाबायना थांबाय थानाय नुदों आं मिथिबायना खिजानि गोरोन्थियावनो मायबा जाया जाफ्लाङा जानानै खिजानि लांदोंआनो खिजानि रितुलाङानियावनो दंहैयो ओजों क'क्राझाराव हाबिलामोननिफ्रायथ' जायगायाबो बारा गोजान नङा क'क्राझारा 1 घन्टाफोरनिसो लामा बुंदोंमोन आं आयै खालायानो गावा खालायनांगौ जेसेबां सिनायनाय मानसि मोनथिनाय मानसि दङ बिसिनाव फन खालायना नायब्लालाय मा जायो जाया जाफ्लाङा गिजानो थाया थाफ्लाङा दंहैयानो होमब्लालाय खेबसे रायज्लायबावगोन र' आं बुंबावगोन